दिनैनिफ्राय नों आंनि लोगो आं नोंनि लोगो जागोन। आंनि मुङा मिनि, ओमफ्राय नोंनि मुङा? आंनि मुङा इसा। जोबोद मोजां मुं। इसा, फैदो बिदिब्ला। इसा, नोंसा नखराव सोर सोर दङ? आंनि नखरनि खोथा? बबे गंसे नखरनि खोथाखौ खोन्थानांगौ जाखो आंलाय? बिमा बिफानिखौ ना आंनि हौवानि न'खौ? मा जाखो इसा? नोंनि नखरनि खोथाखौ खोन्थानायाव मानोथो एथ' गोबाव लाखो? मिनि, नों सोंबाय जेब्ला आं नोंनो खोन्थानो होननानै सानो। आरो बे कलेजाव नोंनो आंनि सेथि खेबनि लोगो। बेनिखायनो आङो नोंखौनो बेस्ट फ्रेन्ड साननानै आं नोंनो खोन्थागोन। मिनि, आंनि नखरा गंनै। गंसे नखरा जाबाय बेयाव आंनि मामा बाबा, आदै मादै, आबै आबौ थायो। बा, नोंसाना न'आ गंनै गंनै गाहाम। आरो गंसेयाव सोर थायो? आरो बै गंसे न'आव बेयाव आंबो थायो आरो सासे रोन होननाय मुंनि मानसि थायो। मा? बै न'आव नों आरो रोन होननाय सासे मानसि थायो? बे रोन होननायालाय हौवा मानसि जाखो ना हिन्जाव मानसि जाखो? आरो बेयो नोंनि मा जायो? बिदा फंबाय, बिब' बिनानाव, बा बिमायं, बा बियानै, बिबथै मा जायो? मिनि, मानोथो शक जादों? आंनि रावबो जाया बियो। सासे मानसि। उनाव मोनथिसिगोन। दे बिदिब्ला नेनानै थाबाय आंबो। मिनि, क्लास मालानिफ्राय जागोन? इसा, क्लासआ आरो साननै सानथामनि उनाव जानो हागौ। मानो होनोब्ला दायो एडमिसन सोलिगासिनो ना। अ, नंगौना? आच्छा मिनि, ओमफ्राय बे स्कुलावहाय आयाफोर बा सुखिदारफोर बेफोरबायदि रावबो गैया नामा? आं सासेबो नुवाखै। दङ दङ, मानो गैया जानो? दङ, नों गोदान फैदोंना, नों सिनाया। जोंनि बे हस्टेलनि आया आन्टिनि मुङानो जाबाय जारौ आरो आंकोल सुखिदारनि मुङानो जाबाय फेथें। मिनि, सोर बुंदों सोर? नामफोरखौ खनसे बुंबावलाय। आं एसे हमनो हानाय मोनदों। बोरै जाथावगौ? नों बोरै सिनायनो हानो? एथ' गोजाननिफ्राय फैदों नोङो। नामफोरखौल' खनसे बुंबावलाय। आया आन्टिनि मुङा जाबाय जारौ आरो आंकोल सुखिदारनि मुङानो जाबाय फेथें। बिसोर सानैया हौवा हिन्जाव। जारौ आरो आदै फेथें, बिदिब्ला बिसोरो बे हस्टेलाव दङ? मिनि, बे जारौ आरो फेथें होननाया बिसोर हौवा हिन्जाव। औ, बिसोरो आंनि आदै आरो मादैसो। बिसोरखौ आं मोजाङैनो सिनायो। मिनि, थौलाय, बे आंकोल आरो आन्टिनि खाथियाव आंखौ लानानै थौ। जागोन, नों जुदि सिनायनो हानाय बायदि मोनदोंब्ला फै, आं लानानै थांनि। आंनि उन फै। जारौ, ओइ जारौ, हस्टेल रुमफोरखौलाय सिबबायना सिबाखै बेलाय? जारौ। आंकोल। अ, मिनि, मा जाखो? आंकोल, जोंनि हस्टेलनि सासे स्टुडेन्टआ नोंखौ सिनायोनो। दा नोंखौ लोगो हमनो फैदों। आदै फेथें। इसा, नों बेयाव माबोरै सफैखो? अ, बिदिब्ला नोंसोरो सिनायलायो? मिनि, एसे एनैल' नङा, गोबां मोजां सिनायलायो। बे आंनि आदैसो। नाथाय इसा, नों बेयाव मालानिफ्राय आरो बे हस्टेलाव एथ' गोजानाव नों माबायदि सफैखो? आदै, आखायावलाय मा टर्च लालायखो नोंलाय? आंनि खामानियानो बेनो, टर्च लानानै नायथिंनाय। आदै,
बबेबा हटेलाव थायो होननानैसो खोनादों नाथाय नों हस्टेलावसो दङ सिगांथ' हटेलावनो थायोमोन नोंनि मादै जारौ आरो आंजों नाथाय बै हटेलाव एसे दावराव दावसि जानायखायनो बे हटेलाव थानो हायैलाय जों बेयाव फैनाय जायो इसा आं सिगां थानाय हटेलाव जेब्ला दावराव दावसि जादोंमोन ना बै समावनो आंनि मबाइला गोमायो आरो बै मबाइल गोमाखांनायनि उननिफ्रायनो आं रावजोंबो कन्टेक्ट खालामनो हायि जानानै थादों न'खरनि आरो गामिनि रावनिबो नम्बरानो गैला नोंखौ दिनै आं बेयाव लोगो मोनगोन होननानै सानथाराखैमोन आदै आंबोथ' नोंखौ लोगो मोनगोन होननानै सानाखैमोन मिथिगौना आदै न'खराव नोंनि खोथाखौ रायखांबाय थायो नोंखौ गोसोखाङो आबै आरो आबौआ जोबोद गोसायैनो गोसोखाङो नोंखौ मानो होनोब्ला नोंनि फन सन गैला नालाय नोंनि खा खबर गैला बेसेरा गथ'आ बबेयाव दं बबेयाव थायो माब्रै थायो ना जोंखौसो दुखु मोननानै थांबाय बेफोरबायदि गोबां सिन्था जायो आदै बेबारनिफ्राय सिन्था खालामनांगौ जेबो खोथा गैला आंबो नोंखौ लोगो मोनबाय नोंबो आंखौ लोगो मोनबाय बेबाराव जोङो खौसेथि जाफिनबाय अ आदै मादैयालाय मादै जारौआ दे इसा नोंसोर न'खरनि लोगो मोनलायखाबायब्ला नोंसोर रायलायलायदो उनाव फैब्लानो जाबाय दे जागोन दे मिनि आं उनाव लोगो हमसिगोन दे आं आदैजों रायलायनो इसा बे एथ' गोजान हस्टेलाव नों माबोरै सफैखो आदै आं बे हस्टेलाव माबोरै सफैखो गासैखौबो खोन्थागोन बेनि सिगाङावनो मादै जारौखौ लोगो हमहोदो आरो मादै जारौ थानायावसो आं गासैखौबो खोन्थागोन नोंनि मादै जारौआ बे टाइल्सफोरखौनो सिबो मुसियोमोन दिनै सिबलांखो ना सिबलाङाखै लोगोखौनो मोनाखै आं आदै नोंसोरो एथ' खस्थ' खामानि मावगासिनो थेथेन सोरबा न'खरनि मानसि फैदोंबालाय हरै नोंनि मादै जारौआ आयु इसा नों हा मादै नोंसोर बेयाव दं आं मोनथिथारामोन जारौ सोर खोन्थाखो नोंनोलाय न'खरनि मानसि फैदों होननानै आंनो मिनिया खोन्थादों इसा आगै नों बेयाव माबोरै सफैखो एथ' गोजान हस्टेलखौ बोरै नागिरनानै मोनखो मादै जारौ आरो आदै फेथेन नोंसोरनो खोन्थानो गोबां खोथा दङ नाथाय बेयाव रायलायजानाय नङा थौ जि जायगायाव जोङो जिरायोब्ला जों रायलायोब्ला जोंनि रायलायनायखौ रावबो खोनानाय नङा बेबायदि जायगायाव आंखौ लानानै थौ फै आदै आरो मादै आं बे हस्टेलाव एथ' गोजाननि हस्टेलाव माबायदि सफैखो खोनासं बुंनो थाङोब्ला बे बुहुमाव आंनि खाफालाव लिरनाय बायदि आरो इसोरा रावनि खाफालावबो लिरनानै दाहोथोंसै आं बेबायदि मानसि जानानै दङ थानानैबो गैयै बायदि उखैब्लाबो जानो मोनै बायदि गाबनो गोसो जाब्लाबो गाबनो हायै बायदि बेबायदि अबस्थायाव आं जानानै दङ आदै आरो मादै नोंसोर जेब्ला जोंनि न'खराव दङमोन आरो जोंनि न'खरनिफ्राय जेब्ला नोंसोरो ओंखारबोयो बै समनिफ्रायनो जोंनि न'खराव गोजोननाय आरो सान्थि गैयै जादों जोंनि न'खराव मोनफानि उनाव मोनफा जालु जालायानो जोबा मिथिया जोंनि न'खरा सोरनि गाज्रि नोजोराव गोलैखो इसा दा आयं हौवा आयं हिन्जाव आरो नोंनि मामा बाबा आरो आदा अलंबार मोना माबोरै दं मोदोम लानानै जिउ लानानै गोथाङै दङ नाथाय संसार जानायावलाय आरो न'खरावथ' बेफोरबायदि नांलाय खमलाय बा मालाबा एना एनि बिदियाथ' थाखायो दा गुबै खोथायाव आं फैबाय आदै मादै आं सासे रोन होननाय सेंग्राजों हाबा जाबायमोन मा नों हाबा जाबायमोन एथ' उन्दै बैसोआवनो जानो गोनां जाबाय माखासे न'खरनि जेंनानि थाखाय नों हाबा जाबायब्ला आरो बे हस्टेलावनो मानो फरायनो फैखो मा जाखो जों सानैनि संसारा मोजाङैनो सोलिगासिनोमोन नाथाय बबे समाव
बबे गाज्रि बारहुंखाया बारफैखो बै बारहुंखायानो जोंनि नखरखौ थेर बेथेर सिफायलांजोब्बाय। आं जाय हौवाजों हाबा जादों बियो आंखौ जोबोद अयथासार खालामनो हमबाय। बेफोर गासै अयथासार खालामनायखौ आंबो सहायनो हायासै आरो आंनि नखरनिफोराबो सहायनो हायैलाय आंखौ लानानै फैबाय बै हौवानिफ्राय आरो बै हौवानिफ्राय अरायसमनि थाखाय गोजान खालामनो थाखाय आंखौ दिनै नखरनि मानसिफोरा बे हस्टेलाव दोनहरबाय। बेनो आंनि बे हस्टेलाव सफैनायनि जारिमिना। खोनानानै दुखु मोनबाय आगै। आगै, आंबो बेखौनो सानो। आंनि जायगायाव जानायमोनब्ला आंबो बेखौनो खालामगौमोन जानांगौ। जुदि नोंखौ बै हौवाया लांनानै एथ'ग्राब अयथासार खालामोब्ला बै सेंग्रानिफ्राय नों अरायसमनि थाखाय गोजान जानायानो मोजां। जियानो जाया, बे हस्टेलाव बोसोरथामल'सो कर्स दङ। बे बोसोरथाम कर्सखौ फरायनानै नों माबा मोनसे जब माव। बै सेंग्रानिया बै सेंग्रानि थाथोंसै, नोंनिया नों। औ इसा, संसार जानाया गिदिर नङा। खोनासं, आंबो नोंसोरनि नखराव दाहोना थायै थानानै फैनाय मानसि, बेसेबां दुखु खस्थ' सहायनानै फैनाय मानसि। बेनिखायनो आं खस्थ' मोननायखाय नोंखौ बुङो, नों फरायनानै लाग्रो। बेफोर बाखि टेनसनखौ उनाव सान। नों दा खालि फरायनानै लाग्रो, सासे मानसि गिदिर जा। आगै इसा, दानि जुगाव फरायनाय बायदि जेबो गैया संसाराव। फरायनाय गैयाब्ला बे संसाराव नों गावखौनो मा होननानै सिनायथि होनो? दानि जुगा ओरैबायदि जाबाय जे नों बहाबा हाजिरा मावनानै जानो होनब्लाबो मोननाय नङा। नोंनि मावनो गोनां खामानिखौ आजिखालि मेसिनानो मावजोबसै। अब्ला नों मा मावनानै जागोन? आरो आजिखालि गोदोनि बायदि नंला। गोदो सान्दुंफोराव थानो हायोमोन। आजिखालि सान्दुंफोराबो ओरैबायदि गोसा जाबाय, नों सान्दुङाव थानानै सानसे गावनि बिखुंखौ लामनानै बोरै दुब्लि बारियाव माइ गायनो नोङो? गोरलै नंला दानि जुगाव हाजिरा मावना जानो होननायखौबो। नाय इसा, जोंफोरो फरायना लायैयावनो गावनि आंगो जोनोमगिरि गामिफोरखौ नागारनानै, गावनि आंगो मानसिफोरखौ नागारनानै बेसेबां गोजानाव सैमा बायदि मावनो गोनां जादों। मालाबा जोङो बेदर गोजोनै संनानै जानो होनब्लाबो मोनजाया। मालाबा मोगासे र' आराम उन्दुनो होनब्लाबो जोङो उन्दुनो मोना। ओरैबायदि खस्थ' जोङो थानाङो। मानि थाखाय? फरायनाय गैयैनि थाखाय। जोङो बेफोराव बाध्य जानानै दङ। मानो होनोब्ला दा जोंहा नखर जाबाय। फरायनाय टाइमाव फरायासै, हाबा जानानै लाबाय। दा नखरखौ जों माबोरै सालायनो? बेनिखायनो मालायनि जायगाफोराव मालायनि गाननाय जोमनाय सि सुनांनानै, मालायनि सेन्देल हारिफोरखौ थिखोनानै, मालायनि उन्दुनाय बिसनाफोरखौ जाबनानै जोंफोरो थद मोनाखै। उपाय गैया, राहा गैया, मावनानै जानो गोनां जादों। रायजायो मालाबा, मालाबा ओरैबायदि गाज्रि बुंजायो। थेवबो गावनि उदैखौ सुफुंनो थाखाय जोङो बेफोरखौ सहायनानैब्लाबो थानो गोनां जादों। बेनिखायनो इसा, जे जाबाय बेफोरखौ बावदो। दिनै नोंखौ बिमा बिफाया बेफोरबायदिनिफ्राय गोजान खालामनानै नोंनि गोदान लाइफ खालामनानै होदों। दिनै नों बे गोदान लाइफखौ नाजावनानै लादो। नङाब्ला नोंनि नोमा नोम्फाया जेरैबायदि खस्थ' भुगिबोनांदों, जों जेरैबायदि खस्थ' मावनांदों, बेबायदि नोंबो मावनानै जानांगोन। बेनिखायनोथ' आदै आरो मादै, बेफोर खोथाखौ साननानैनोथ' आं दिनै बै हौवाखौ बावनो हायाखैब्लाबो फैथाबबाय। साननै सानथाम सानब्रैखौलाय खस्थ' मोननो हागौ बै सेंग्राखौ बावसान्दि आरो बे कलेजाव लोगोफोरजों एडजास्ट जासान्दि। बिनि महरा फैबाय थानो हागौ, बिखौ गोसोखांफ्लांबाय थानो हागौ। बेखौ बावनो हासान्दिल'सो खस्थ' जासिगोन। आरो दाथ' नोंसोरखौ लोगो मोनखाबायना आदै आरो मादै, नोंसोर आंनो जेब्लायबो बेबायदिनो उत्साह होबाय था। मोजां मोजां बाथ्राफोरखौ बुंनानै आंखौ बुजायबाय था। माब्लाबा आंनि गोसोआ बायलांनो हागौ। बै गोसो बायलांनाय समाव नोंसोरो दिनै जेरैबायदि बुजायदों, बेबायदिनो बुजायनानै आंनि बायलांनाय गोसोखौ नोंसोर लुखांनानै होफिननांगोन। जागोन, जों दा नोंजों लोगोआव दङ ना? नों जेबो जिंगा दासै। इसा, थौदो। जों बेयाव थाबाय थायोब्ला जोंनि माखासे खामानि मावनो गोनाङा थालांगोन। थौ हस्टेलाव थांफिननोसै थौ।